गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि भिडिअआ गासैबो मानसिफोरनि थाखाय जानाय नङा, साफा सानै मानसिफोरनि थाखायल' जागोन, जायफोरा गावबा गावनि देहाखौ जोथोनै लाखिनो लुबैयो एबा फिट फरै थानो लुबैयो। आं नोंसोरनो देखायगासिनो दं आं माबायदि भुगिनो गोनां जादों, आं मानो बेफोरबायदि जानो गोनां जादों, आङो माबायदि माने सानफुआव मोनायाव माबायदि जानानै थांना थानो गोनां जादों। मानो दाखालि बावै क'क्राझार, चिरां, उदालगुरि दाउ हांनाय, बोरमा हांनाय, अमा हांनाय बायदिसिना जाबाय, 50 दिन बेराय बेराय जादों। सहज बाथ्रा, फिथा जायनियाव हाबो बेनावनो फिथा, जेखौबो माने जाया होननाय गैया। बेनिफ्राय मा जादों, 50 डेजआव 5 केजि बारायनोसैमोन। जाखांनायनि उनाव 50 दिननि उनाव 4 केजियाथ' बारायखाबाय, बेनिफ्राय 5 केजि बारायनोसैमोन। बेनिफ्राय आं दिनै मास मोनसे आं माबायदि जादों, बेखौ जाब्लाबो दा माने उदैखौ खालि दोनब्लाबो खमायनो नागिरबावलायाखै। खमायदों खमायनाया, 2 किल'आ डाउन जाफिनबाय। आं नोंसोरनो देखायगासिनो दङ माबायदि भुगिनो गोनां जादों, माबायदि जानानै थानो गोनां जादों। उन्दुलांलायनो हायि जादों आंखौ, माने उदैया फुल जाला नालाय। बेफोरबायदि जाबाय थायोब्ला मानसि जागोन खारनो हालाय जादों। खारनो नागिरब्ला मा जायो, ओरैबायदि मेङो, हां थोनो थोनो जायो। भगबान, बेयावनोथ' मानसिफोरा मा जायो, जायै जायै हाइ प्रेसार जानानै सोरबाया मोदोमा बांद्राय गिदिर जाबाय, हाइ प्रेसार जानानै गोलैलाबायना थैयो। जानायजोंनो थैमारो मानसिया। आसरित आरो ना, 50 दिनाव बेफोरबायदि दाउ अमा हांनाय जानायाव बेफोरबायदि आंनि देहायाव बेफोरबायदि बारायनो नागिरदोंब्ला अब्ला खस्थ' खालामाब्ला माबायदि जागोन। बेनिखायनो दा आं मा जानायखौ ओरैबायदि खस्थ'यै जाना थानो गोनां जादों, आं नोंसोरनो देखायगासिनो दङ। नै आंना रुमा, बेनो आंना रुमा, बिब्दिनो थायो। बहि गांसे दङ, सम लाना फरायनो गोनांबो जायो। बेनिफ्राय नै आंना दखाना, चाना, मुग दाल, गाजर, नै थाइसुम थाइबें, मा होनो सोर सोर मा होनो, बिट, बेखौ जाथारनांगौ मानसिया, जोबोद मोजां। बेनिफ्राय नै बेनिफ्राय टमेट' पियाज, बेखौ सालाद हायै हायै जानानै थानो गोनां जादों आङो, उफाय गैया। बेनिफ्राय ओंखामखौ बिसिनि जायो आरो रुटिखौ बिसिनि जायो। माबायदि खस्थ' खालामनो गोनां जादों दाख्लैनिखौ माने गोसोखांनानै बोरैबा मोनलायो दाख्लैनि जानायफोरखौ। बेफोरबायदि जायोब्ला मा जागोन, आयु भगबानासो मिथिगौ। बेमार जानानै थैलांगोन मानसिया। नै आं दा माबायदि जानो गोनां जाखो, बेदर जायै जायै। बेदरा गिदिर नङा, बेदरा मानसिखौ बरबादसो खालामो, गासिबो मिथिखागौ। नै बिट, बे जोबोद मोजां। गाजर, टमेट' होबाय, पियाज, ओमफ्राय बेखौ होबाय। बेनिफ्राय मटर जोब्बाय आंना, मटरबो नांबावगौमोन, मटरा जोब्बाय। बेनिफ्राय आङो ओंखामखौबो देखायगासिनो दं नोंसोरनो, आं ओंखामखौ दा बेसेबां लागोन, रुटिखौ बेसेबां लागोन। बेनिफ्राय आरो मा मा बेफोरबायदि जायोब्ला बेयाव जेबो लस जाया, गासैबो मिथिखागौ। नाथाय बेदरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन आंनि थाखाय आरोना, आंनि देहानि थाखाय बेदरा बांद्राय मोजां नङा। नै रुटि गांनै, सबजि एसे, दाउदै, बेनिफ्राय दालि बेखिनिल', बेनिफ्राय नै सालाद। नाथाय बेदर जानाय, ओंखाम जानाय बेनिख्रुइ बांसिनसो मोजाङै नायनो थाङोब्ला। बांसिन जायोब्लाबो मा जायो, जेबो प्रब्लेम जाया देहायाव। नाथाय बेदरजों बेफोरबायदि ओंखामजों बुरजा बुरजा उदै बुंनाय जाबासो मानसिया मा देहायाव माने माबा मोनसेबाबो प्रब्लेम जानो हागौ आरो ना। बांद्राय फेट जानो हागौ, मोदोमा गिदिर लोदो लोदो जानो हागौ। नाथाय बेफोरबायदि जानायाव मानसिनियाव जेबो फेट जानो नागिरा, खस्थ' खालामनायजों लोगोसे बेफोरबायदि जायोब्ला। बेनिफ्राय बेवहाय बेनि सालादनि बेनिफिटआ मा, बे सालादना बेवहाय जों मा एक्सट्राके जों दैबो मोनलोंनाय बायदि जायो। जों मानसिया दैखौ जोबोर खम लोङो। दा बेखिनि सालादाव खमसे खम सेबोब्ला खमसे खम आधा गिलासबाबो दै ओंखारगोन। सालादाव बेफोरबायदि बेनिफिट जायो। मोजां आरो देहानि थाखाय एक्सट्रा दै लोंनाय बायदिबो जायो, आं बेफोरबायदि मोनो। बेनिफ्राय बाखिथ' नै नर्मेल रुटि, ओंखाम खुरैसेबो नङा ओंखामा, बेफोरबायदि जायो। उफाय गैया, दाख्लै रायख' बायदि जादोंमोन, मोनजायै बायदि जादोंमोन। फिथा, थावनि फिथा, बेदर हांनाय ना हांनाय अयथासार जाना फैदोंमोन। बेनिफ्राय बेफोरबायदि कन्डिसनाव जाफैफिननांबाय आं दिनै। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।